मानो वानसुगे नों तिपारामा थाव फाइमी साग्रा दिसा जों फाइमानि बिसयखे दिनै आजां बायफो सिपिएम फो तंनाय आरो फो आजां फो दिनै बाहिम थिन बान्दा फो तंनाय खैया आरो फो बखे त्रिपुरा म थाका आं फो नायफिनाय हा जातिन पान्दा तामिनो आं फसियो खे आबुदिनो आं क्या फो बुजाय म फक्रे आं आरो फो आं खाफां वो सिफाया दिनै आइनिं खाख्रुया हा केटिनि दलपा जे आंबो फाइमदिनो फाइयो के आजां तंफुनि समयाव फो आं फो सिपिएननि दिनै बनान तुंफा बोसोराव ब्रावबाय सामुन तांनाय फुननि समयाव दिनै आं फनो दिनै ब्रान्चनि सेक्रेटारि केकेटे इनो आरो फो आं तंसु बिमाया कारन के ताब सामो जांबाय नसि सातिनि जातिन बा पान्दा तांमले सिलिसि दं हे खेंबा कारन से आं माफियो के पुरतिन बिनु सुले दिनै बाहिम थिन बान्दा फो तले तनाय न आरो हिमफिफो आबदिन मानो फो तरमाया ये दिनै जातिन बा पान्दा खासा मसे तर आबुनि कारन आं फाइफो फाइहा के जे जुं फाइमनि उसियो ज त फाइने रावफोर दिनै खाक्लाव खिये दंसावनाय रावफोर गाहाम खेनाय सावयो दिनै हग्रा तुइ थेनाय गाहाम खिये तुइ थेमंखे दिनै याप्रि गाहाम खे सेमक दंखे आबो सेनाले पा से गाहाम जागा दं आमनो खालाव मा जुं क्लाव नाव तुइ फां खाक्लाव खे दंखे प्रजाले जेथिं जागा से थाव तुइ होदे हे खेम जुं ता बरखे आं फो आग्रतला बोलाय थने आं फनो थाव गामा खेनो नु बिउ जातिनि कक मा सामस कक खेनो खाबिउ हे बदिनो दिनै वाइसाले क्या बच्चु बैला सोया दिनै दे बर्मा सिदि ग्रु बदेराव खाकजां साव नक्लायो जिनि जा पावबा निया खाकजां साव नब्रा बच्चु बैला साव पुरबे जुं तंसा तंजाम बदे के चुबाय फमाला लाया के जुं दिनियो जिनि सार एम दिनियो काफायम पे खाकजां मा मावमी अत दिन जुं साल तो लेके फो एम फो काया एमएलए लाया दिनै जुं हठात वो जाय सामबाय ब्राउन फो खाकजांये फाइमदे जुं फनो के खाकजां के बाहान थिन बा पान्दा फनो ब्राउ फनो साखैना हा के सा फनो दिनै जे बर' सिङा तंनाय ब्रुकले ताइ कु एम सा थामदे बोले पार्टी फो अंफाया पार्टी न मा थेमके गावबा हा नेमान बा पान्दा बाहान थिन फो थेसिङे दिना म याके दिनै ब्रुले ज्रम सुया तांमाय म ब्रैनि हे आबदे केमा बाहान थिन बा पान्दा फमाला सियो बसे गाव माके आरमे आं ट्रे गाव बां सारि फनाया बसन जरा साय आं गाव आता निनिसिनो मुंसा रे आइनि मुंखे para mungke butuh haram para ke mungke butuh ini chung ke ha Gosiram para ni ward number 5 Doram para o ke ha ward meeting ke bo meeting ni uddesho ha mainly ro para o ni je joining program hono to ke boro chung boita o 6 family 17 voters chung bai tinio joining ke pa only single ward was seeking Parawaya ward meeting boro khub brani 65 family total of para tomo prai 50 family ti promo thau tomo abrikino taw chung tre din chini je baki tomo ro pa ma salai do ke bo শুধু তিপ্রামথা বুট পাই নয় বইয়া जों যত সিহাজে চিনি তিপ্রাসারাव চিনি অধিকার চিনি মাইথাই जों मायनाय नांनाय आबो याखे जों चिनि फिउचार चिनि भबिष्यत चिनि साराव चिनि जेनेरेशन नेक्स्ट जेनेरेशन फ्यूचर क्रुइन थानाय आबोनो वाइसो इसे जत तिनियो शिक्षित हिंदी अशिक्षित हिंदी जत तिप्रासाराव तिनियो बुबाग्रानि लोगो पालरिने हिया बेथाय आंबो खामसां ग्राउन्डखौ ट्रेफोनो फायनाय जों आसाखौ एवं इलेक्शन फायके तो विभिन्न पार्टी ट्रे पार्टी रफोनो फायनाय फाइफो ब्राउनो जों बिया बुकसाखौ होइनाय आबो जों जत चिनि पब्लिक रनो जों अवेयर खेनाय बिसकाउ ट्रेस स्ट्रंग नाय तिप्रामथा एवं तिप्रामथा चौया ताओ जों पूरा इंटायर नॉर्थ ईस्ट नो केहा थानसा केनाय बयो बुवाग्रा जे बिनि नेतृत्व जों कमा सालायतेओ बिसकाउ पूरा नॉर्थ ईस्ट एकनाय चिनि जत माइथेराव चिनि इंडिजिनियस जोंनि जे डिमांड माइथै दङ अधिकार दङ आबो जों
जेके पर लागे माइनाय अब जों आसा खेव आसुनो हाम